खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो थ' बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जि राम जे स्किमनि बागै खोन्थाहरनो सानदों जाय स्किमनि जे नोंथांमोना बोसोरसेयाव 40,000सिम फैसा मोननो हासिगौ दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायनानै लाखादो जाहाथे नोंथांमोना मोजाङै मिथिनो हायो नैबे जि राम जे स्किमनि जे बोरै 40,000सिम गाहाम फैसा मोननो हागोन बोसोरसेयाव बेखौ जायफोर नोंथांमोननियाव जब कार्ड दङ नोंथांमोनाथ' मोनखागोनखा जायफोर नोंथांमोना जब कार्ड गैया दा बेनिखायनो नोंथांमोनाबो बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै ला जाहाथे नोंथांमोनाबो मोजाङै मिथिनो हायो नैबे जि राम जे स्किमनि बागै नैबे जि राम जे स्किमा जोंहा नैबे जुलाइनि 1 थारिखनिफ्राय इमप्लिमेन्ट जासिगोन जा जोंहा बे गोदान स्किम जि राम जे स्किम दा बेयो जोंहा खामानियाव होसिगोन फैबाय थानाय जुलाइनि 1 थारिखनिफ्रायनो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननियाव जब कार्ड दङ दा नोंथांमोना गोबां मुलाम्फा मोननो हासिगोन दा जेरै मुलाम्फानि बागैनो आं गिबियावनो खोन्थाहरनोसै नैबे जि राम जे स्किमनि जे नोंथांमोनाथ' दायो जब कार्ड दङ नालाय सिगाङाव नोंथांमोना एमजि एनरेगा स्किमनि जेसो जब कार्डखौ मोनदोंमोन नाथायबा जोंहा बे एमजि एनरेगा स्किमा सोलायनानै दायो मा जासिगोन जुलाइनि 1 थारिखनिफ्राय जि राम जे जोंहा स्किम जासिगोन जाय स्किमनि जे नोंथांमोना बोसोरफायाव गेरेन्टि नोंथांमोना एमप्लयमेन्ट एबा खामानि मोननो हागोन जाहैबाय 125 दिननि थाखाय दा बे 125 दिननि थाखाय नोंथांमोना बोसोरसेयाव खामानि मोननो हायोबा दाथ' डेलि वेजेसखौ बुंनो थाङोबा डेलि नोंथांमोना बेसेबां आय मोननाय जोंनि नैबे आसामाव दायो बुंनो थाङोबा 370 थाखा 400 बेबायदि नोंथांमोना फैसा मोननो हायो दा बेनिखायनो जुदि 125 दिननि थाखाय नोंथांमोना जुदि जब कार्ड गोनां नोंथांमोना गेरेन्टि खामानिखौ मोननो हायोबा दा अब्ला नोंथांमोना सानना नायदो 125 बिनिफ्राय दायो 370 थाखाजों नोंथांमोना सानजाबना नायबाबो 46,250 नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो दा बेनिखायनो 46,000 दाम लायाबाबो जेनेबा नोंथांमोना 100 दिननि थाखाय 100 दिननि थाखाय नोंथांमोना बोसोरफायाव खामानिखौ मोननो हायोबाबो अब्लाबो नोंथांमोना बेसेबां मोननो हायो 37,000 नोंथांमोना फैसा मोननो हायो दा बेनिखायनो गोबां नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन आरो जा बिथांमोना नोंथांमोननिसिम खोथा होदों नैबे जि राम जे स्किमनि जे जब कार्ड गोनां नोंथांमोना गेरेन्टि खामानिखौ मोनखागोन होननानै बोसोरफायाव 125 दिन होनदों बिथांमोना दा बेनिखायनो बे 125 दिनाव नोंथांमोना जुदि गमामायैनो 125 दिनखौ बोसोरफायाव खामानि मोनमारोबा जब कार्ड गोनां नोंथांमोना दा नोंथांमोना माने बोसोरसेयाव बेबादिनो 37,000 गाहाम 40,000 गाहाम नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ निस्सय नोंथांमोना दायो बुजिनानै मोनबाय जानांगौ दा बेनिफ्राय जुदि 125 दिनखौनो मोनमारोबाथ' 46,000निबो नोंथांमोना बांसिन फैसाखौ मोननो हागोन नाथायबा सेन्ट्रेल सरकार जोंनि नैबे आसाम सरकारा माबादि इमप्लिमेन्ट खालामो दा बेखौ जोङो जुलाइनि 1 थारिखनिफ्रायसो मिथिना मोननो हासिगोन दा बेनिफ्राय खामानिखौ नोंथांमोना जेनेबा जब कार्ड गोनां नोंथांमोना खामानिखौ मावखांनायनि उनाव नोंथांमोना सप्तासेनि उनावनो एबा सप्तासेनि बिथोरावनो फैसाखौबो मोननो हागोन जा नोंथांमोना खामानि मावो नोंथांमोनाथ' मिथिखागौ जायफोर नोंथांमोननियाव जब कार्ड दङ नोंथांमोना दा नोंथांमोना खामानिखौ मावखांनायनि उनाव जोबोद गोबावनि उनावसो नोंथांमोना मोनो फट' साफायखांनायनि उनाव बायदि बायदि खालामखांनायनि उनाव एसे माने गोबाव सम लायो दा बेनिखायनो बे जि राम जे स्किमनि जे नोंथांमोना सप्तासेनि बिथोरावनो मोनगोन जाहैबाय डिले जायोबा कम्पेनसेसनबो नोंथांमोना मोनबावगोनसो जाहैबाय दा बे जाहैबाय जोंहा नैबे जि राम जे स्किमा दा बेनि थाखाय नोंथांमोना बाय'मेट्रिक अथेन्टिकेसन खालामनांगोन माने नोंथांमोना केवाइसि खालामनांगोन जायफोर नोंथांमोना दाखलि खालामना लाबाय नैबे जब कार्डनि केवाइसिखौ नोंथांमोना खालामनांगौ जानाय नंला जानो हागौ नाथायबा बेहाय बुंखादों आरो बाय'मेट्रिक अथेन्टिकेसन नोंथांमोना खालामनांगोन होननानै दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना केवाइसि होनानै लायाखै नोंथांमोना खालामना लाथारनांगोन मबाइल बेस मनिटरिंबो माने खालामनो हागोन जाहैबाय नैबे जि राम जे स्किमनि जै रियेल टाइम डेशबर्डबो नोंथांमोना मोननो हागोन दा बेबायदि नोंथांमोना माने सुबिदाखौ मोननो हागोन जाहैबाय एबाराव डिजिटेलि बिथांमोना नोंथांमोननिसिम माने रियेल टाइम आपडेटफोरखौ हरसिगोन आरो खामानिफ्रा बोरै माने खामानि मावनायफोरनि आपडेट फैसाफोरखौ माला मोननो हागोन बायदि माने बिनि प्रग्रेसफोरखौ नोंथांमोननिसिम माने बिथांमोना आपडेट होबाय थागोन जाहैबाय नोंथांमोना मबाइलावनो मनिटरिं खालामनो हागोन जाहैबाय दा बे जाहैबाय नैबे जि राम जे स्किमनि मुलाम्फाया जायफोर नोंथांमोना जब कार्ड दङ दा नोंथांमोनाल' मोननो हागोन बे 125 दिननि खामानिखौ बेखौ मिथिना लाबानो जाबाय जायनि थाखाय नोंथांमोना सानसेयाव 370 थाखा नोंथांमोना मोननो हागोन दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोनाव जब कार्ड गैया दा नोंथांमोनाथ' मोननो हानाय नङा जाय जब कार्डनि थाखाय जोंहा गोदान एप्लाइ खालामना आसामाव एसे उनावनो जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोरनाव माने दायो जब कार्ड गैथ'आ नोंथांमोना टेनसन लाथ'नो नाङा
नोंथांमोना एसे सम नेबानो जाबाय जुलाइनि 1 थारिखनिफ्रायसो मुलाम्फाखौ होगोन जायफोर नोंथांमोना उनावबाबो जब कार्डनि थाखाय एप्लाइखौ खालामनानै जायफोर जब कार्डखौ मोननो हागोन नोंथांमोना बे जि रामजि स्किमनि जेनि मुलाम्फाखौ मोननो हाखागोन दा बेनिखायनो एसे सम नोंथांमोना नेनो नांसिगोन जायफोर नोंथांमोननियाव जब कार्ड गैथ'आ एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोननि थाखाय गोबां माने सुबिदा गोनां आरो बे नैबे जब कार्ड गोनाङा जब कार्ड थायोबा मानो होनोबा नोंथांमोना सरकारि न'खौबो मोननो थाखाय जब कार्डनि गोनांथि जायो जब कार्ड गैयाबा नोंथांमोना सरकारि न'खौ मोननो हाया ओरैहाय सरकारि फायखाना जा नोंथांमोना मोननो हायो दा बेखौबो नोंथांमोना मोननाय नङा जब कार्ड गैयाबा दा बायदि बायदि नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हाया नैबे जब कार्डखौ नोंथांमोननियाव गैयाबा एबा नोंथांमोननियाव जब कार्डआ थायाबा दा बेनिखायनो जब कार्डखौ नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामना लागोनखौ आं आसा खालामदों एसे उनावनो जोंहा एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनोमोन दा बेनिफ्राय आं बेखौनो नोंथांमोननिसिम बुंहरबावनोसै नैबे जे रामजि स्किमनि जे जुदि सरकारा मोजाङै इमप्लिमेन्ट खालाममारोबाथ' जेनेबा बोसोरसेयाव जोंहा 365 डेज थायो दा बे 365 डेजनि बिथोराव 125 डेजनि थाखाय जुदि नोंथांमोना गेरेन्टि खामानिखौ नोंथांमोना मोनमारोबा जायनि थाखाय नोंथांमोना सानसेयाव 370 थाखा मोननो हायो जोंनि नैबे आसामाव दा बेबादिबा नोंथांमोना बोसोरसेयावनो 40,000निबो बांसिन फैसाखौ मोननो हागोन दा जोबोद मोनसे मदद गोनां जागोन जब कार्ड गोनां नोंथांमोननि थाखाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम जोबनायाव आरोबाव खेनसे बुंहरबावनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना जुदि माखौबाफोर बुजिनानै मोनासैबा नोंथांमोना माखौबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय एबा नोंथांमोना सोंहरबानो जाबाय नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों